ना बे गोदान बाथ्रा नङा जोङो नुबोदों माब्लाबा गरेस्वराव माब्लाबा गुबुन गुबुन जायगायाव दा दुलाराय बर' फरायसा आफादा बिएसि बा बिटिसि जानायनि उनावबो आरो दिनै बिटिआर जाखांनाय सरकार फैनायनि उनाव जोंनि बे स्पष्ट दाबि आरो स्पष्ट जोंनि बाथ्रा जे बर' रावा भारतनि गनायजानाय 8थि सिडुलाव थिसनजानाय राव आरो दिनै आसामनि सरकारि राव लोगो सरकारि राव बिटिआरआव बा जोंनि बे बड'लेण्ड टेरिटरि रिजनाव बर' रावा दिनै गिबि सरकारि राव बेजों लोगोसे इंराजि आरो असमिया बाहायफानो हायो जिहेतु असमिया आसामनि सरकारि राव बिटिआरआ आसामनि सिङाव दङ मोनसे काउन्सिल 6 सिडुल काउन्सिल दा बेखायनो असमिया रावखौबो बाहायनांगौ नाथाय गिबि राव हिसाबै बर'खौ बाहायनांगौ बिनि उनाव इंराजि बिनि उनाव असमिया दा जोङो नुदों जे बिटिआरनि गासै अफिसफोरनि जि साइनबर्ड दङ बिजनेस एस्टाब्लिशमेन्ट क'क्राझार सहरानो जा बा बिजनि बा काजलगाव मसलपुर उदालगुरि जेराव जेरै टाउन सहर दङ चेम्बार्स अफ कमार्सजों लिरजानाय बा नोङो जिफोर बिजनेस एस्टाब्लिशमेन्ट दङ बा कम्पानिफोरनि अफिस दङ बेयाव बर' रावफोरखौ जों बाहायनाय नुवाखै बांसिन इंराजि बाहायो सोरबा असमिया बाहायदों सोरबा एसे एनै बर' बाहायदों बेयाव खुनु स्पष्ट निति गैया दा बेखायनो आङो खावलायनोसो नागिरदों आङो स्पष्टयै खावलायगोन आरो दाबि लाखिगोन बिटिआर सरकारनिसिम जे बर' रावा जिहेतु बिटिआरआव 6 सिडुलाव फार्स्ट लेंगुवेज सरकारि राव हिसाबै गिबियाव बर' राव थानांगौ बिनि उनाव इंराजि बिनि उनाव असमिया दा बे नितिखौ गासैबो माने सरकारि आरो बेसरकारि प्राइभेट इन्स्टिटिउसनानो जा सरकारि इन्स्टिटिउसनानो जा आरो जेराव जेराव माने बिजनेस एस्टाब्लिशमेन्ट दङ बे स्पष्ट निति मोनसे पलिसि तैयार खालामनानै एग्जिकिउटिभ काउन्सिलाव डिसिसन लानानै बेखौ फोसावनांगौ आरो कम्पालसरि लिरहोनायनि बेबस्था खालामनांगौ सोरबाया बर' लिरदों असमिया लिराखै आरो बेखायनो बोख्लायदों बेबायदि थासारिया फैनाङा सारा आसामाव गुवाहाटि नोगोरमाखौ लानानै आसाम नाङै जेराव जेराव जिल्ला अफिसफोर दङ डिस्ट्रिक्ट डेपुटि कमिशनार एसपि अफिस गासैयावबो बर' रावा बाहायजानांगौ खारन बर' रावा दिनै एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज दा बेबायदि खामानिखौ जों गोबां खालामनो हायो दावराव दावसि खालामनो हायो सोरनिबा बेनार बोख्लायनो हायो आरो बबेयावबा थांनानै बबेखौबा जोङो माने बोख्लायनानै जोङो दोननो हायो खिन्थु बे सलुसन नङा दादागिरि खालामनानै बोख्लायदों होनना बुंदों दा नङा बिथांमोननि आफादा बबे निति बबे आदर्शनि गेजेरजों खालामदों बेबायदि खालामनायानो माने सलुसन होननानै साना आरो बेबायदि खालामबानो गासैबो जेंनाया जोबनानै थाङा दा बिनि थाखाय सावरायनांगोन सरकारा मोनसे पलिसि तैयार खालामनांगोन काउन्सिलानो जा आसाम सरकारानो जा अकल कागजे पत्रयै माने नोङो रावखौ बाहायदों होननानै बुंबा जानाय नङा दा बेखायनो बिनि सायाव गोबां समाव बितर्क जाबोदों हारिजों हारि गाज्रि मोनलायनाय थासारिबो मालाबा सोमजिबोदों दा बेखायनो सरकारा जुदि स्पष्ट निति लायोबा बेयाव सोरबा आफादफोरा बुंनो हानाय खुनु बाथ्रा थाया आरो बर' रावा आसामनि लोगो सरकारि राव बर' रावा बिटिआरनि फार्स्ट सरकारि अफिसियेल लेंगुवेज बेखौ बयबो मर्यादा होनांगोन बयबो गनायनांगोन बेयाव सोरबा अफिसारा लिराखै सोरबा अफिसारनि नेग्लिजेन्सि दङ बा गोबां जायगायाव असमिया अफिसारानो बर' आरो इंराजि लिरनानै दोनो असमिया लिरनाय जों नुवाखै दा बेयाव बे अफिसारफोरनि लकेल लेभेलनिबो मिस्टेक थानो हागौ दा बेखायनो बे गासैबो थासारिखौ मोनसे निति पलिसिनि गेजेरजोंसो क्लियार खालामनांगोन होमबानिया बेयाव खुनु गोनो गोथो आरो बेबायदि जेंना जेंसि थानाय नङा होननानै आं सानो दा बेखायनो सरकारनिसिम आं बे दाबिखौ लाखिबाय गोजोन्थों गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एग्जिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुमायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एग्जिबिसन बे एग्जिबिसनावनो आबादारि हेन्डलुम टेक्सटाइल फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एग्जिबिसनाव गला हाफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।